सिस्टार मोनहा बबेनिफ्राय फैदों तेजपुर मा खालामगासिनो दं तेजपुर इउनिभारसिटियाव वाव मानिफ्राय PhD इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन औ वाव EV बिराद मोजां ओमफ्राय आंना मेम'रि सिस्टेम वाव सेरगाव फार्स्ट टाइम फैदों ना फार्स्ट टाइम माबायदि मोनदों सेरगाव फैनानै वेदारा बरिया माने गोजाङाबो गोलोमाबो स्पिचलेस जाबाय फ्रेश रिलेक्सिं जोंनावथ' ओरैबायदि गोलोमदै गयो बाहाय माने ओरैबायदि प्लेजेन्ट आरो मोनायावथ' कम्बल जोमनांलायगोन दा नै सेरगाव आरोबाव फैबावलायबाय आपेल बागान नायनो आपेल फिथाइया एकदम देरगासिनो जाहैदों दा जोङो नै फैदों नामखा हमस्टे बाहाय हर थानाय जागोन आरो नै नामखा हमस्टेया ओरैबायदि समायना पार्किं दङ ओरैबायदि साजायनाय नै फ्लेक्सजों नामका होमस्टेनि मालिका ने नमस्ते भाभी जी बढ़िया है नामका होमस्टे बहुत फेमस हो गया बिबारजों मालायनाय ओरैबायदि साजायो बिबारजों साजायजोबनाय बुंफबजोबनाय नै सिम्पोल ओमफ्राय ओरैबायदि मोजां बानायखादों सिम्पोलैनो नै बिबारजों आपेल बागान नायनो फैग्राफ्रा नै आपेल फिथाइ नायनो फैग्राफ्रा नायदो नै सिख्लाफ्रा बिसोरनो आंखौ लेंनानै लाबोथारबाय सेरगावआव आपेल फिथाइ नुफेराखै जाहैदों बिफाङाव थायनायखौ दा बेखौनो नायनो फैदों आरो नायदो नै नामखा हमस्टेया बेसेबां समायना बरिया नमस्कार खुरा नमस्कार बहाल स्टाइल तो मास अपना 2-3 महीना पाছত আহিছে आपेल साबलाय আহিছে आपेल ভাল আছে साबलाय আহিছে লাগি बेखौ परसिमाम होनो जाहैदों बियो बिराद गोदै जायो दासो देरहांदों कौन सा महीना में ये बड़ा होता है सेप्टेम्बर नामका हमस्टेयाव फैबा बेफोरबायदि फिथाइफोरखौ नुनो हागोन आरो नुफेरै ओमफ्राय आपेल बागानफोरा नायदो नै वाह दासो देरहांदों कब तक इसको तोड़ेगा भाभी जी लास्ट वीक खोनाबाय नै आपेलखौ अगस्त मान्थनि लास्ट वीकआव खाजोबगोन जाहैदों दाबो देरगासिनो दङ माने देरजोबाखै देरफुदोंसो आरो सप्ता खेबथामसोनि उनावहाय गिदिर जागोन अब्ला आपेलखौ खागोन आरो नै वाव आपेल खि आपेल फिथाइफ्रा जारु थारबायना नै आलदा आलदा ब्रिड दङ आरो बेयो जारु-थार बेयो ग्रीन आपेल आरो गोबांथार भाराइटिनि आपेल दङ बा नैबे पिंक ना मा होननांगौ जाखो बियो पिंक कालारनि बेबो पिंक कालारनि आरो नै पिंक कालारनि ओमफ्राय बेयो एसे आलदा कालारलायनो फुल गोजाजोब आरो ग्रीन आपेल नायनो गोजौआव गाखो मेंबाय हां लाख'नो हालायलायासै नुबायना आपेलफ्रा बेनिफ्राय ओरैबायदि भिउस नुयो कमप्लिट सेरगाव टाउननि भिउसखौ नुनाय जायो नै माने ड्रनजों बिरनाय बायदि आरो हेलिकप्टार गोजौआव गाखोनानै भिउसखौ नायनाय बायदि फुरा नुयो आरो सेरगाव टाउननि बेसे आपेल बागान जोब आरो देरफुगासिनो दंथारो आपेला हाजो गोजौ गाखोबाय माखासे दासो गोरलै माखासे एसे गिदिर जाबाय सेरगावनि कमप्लिट भिउस फुङाव आरो साबसिन नुबावो फुङाव सिखारनानै नोंथांमोनहा नायफैयोबा बे आलदा भाराइटिलाय ग्रीनबो नंजोबा नामाथाय ग्रीनबो दं आरो बोरैबा पिंक बा ब्लेक टाइप आं कालारफोरखौ बांद्राय मिन्थिया नोंथांमोनहाबो सेरगाव फैदो नैबे आगष्ट मासनि गेजेरावनो फैनांगोन नोंथांमोनहा जुदि आपेल फिथाइखौ नायनोबा आगष्ट मासनि माने लास्ट वीक जोबहां जाहैबाथाय खाजोबसिगोन आरो ग्ल'रिया नै ओरैबायदि मालाय फट' खेबगासिनो दं
भिडिअस लागासिनो दङ बिराद एक्सपार्ट फट' खेबनायाव भिडिअ लानायाव रिल्स भिडिअ लायो मालाय खेबगासिनो दिनै फाइनालि आपेल फिथाइखौ नुनो हाबाय बिफाङावनो आपेल बिफांखौ आरो सेरगाव फार्स्ट टाइम फैदों ना फर्स्ट टाइम माबायदि मोनदों सेरगाव फैनानै वेदारा बरिया माने गोजाङाबो गोलोमाबो स्पिचलेस जाबाय फ्रेश रिलेक्सिं जोंनावथ' ओरैबायदि गोलोमदै गयो बाहाय माने ओरैबायदि प्लेजेन्ट आरो मोनायावथ' कम्बल जोमनांलायगोन दा कम्बल जोमनांगौ नामखा हमस्टेयाव थायोबा माने टटेल भिउस अफ सेरगाव टाउनखौ नुनो हायो आं माबा नंखाय खोथा बुंदों नामा नोंनि मेगनजों नुहुरबायनाय माबायदि बेनो बयबो फैनानै नायफैदो औ सेरगाव टाउना फिसासो बिदिनो स्केटार जानाय आरो नामखा हमस्टेयाव थायोबा एडभान्टेजआ बेनो माने नों माने हल भिउखौ नुगोन आरो प्लास बे आपेल बागानखौबो नुगोन आपेल बागानजों लोगोसे पारसिमाम आं बांद्राय बुंनो रोङा पारसिमाम बेबो फिथाइया थाइगासिनो दङ सेप्तेम्बरावसो बियो माने गिदिर जाहैगोन जाहैदों राहैगोन दा एसे फिसा फिसा जाहांबाय नोंथांमोनहा थाबैनो बे अगस्त मासाव फैदो आरो साननै सानथामनि थाखाय लिभ लादो बा समायखौ दिरुननानै बे आपेल बागानखौ नायफैदो जायफ्रा माने आपेल बागान नायनो ना आपेल बिफां फिथाइ थायनायखौ नायनो लुगैनाय नोंथांमोनहा थाब फैबानो जाबाय आरो बे अगस्त मान्थनि गेजेरावनो कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होनानै दोनखागोन टाइटेलावबो डिसक्रिपसनावबो आरो नोंथांमोनहा फैनानै इनडिसिप्लिन खालामनाङा आपेल फिथाइखौ खालाबायनाङा आरो उइदाउट पारमिसन मालिकनाव रिकुवेस्ट खालाम थाइसे मोनजागोन नामा बा बायनानै मोनलांगोन नामा आरो नोंथांमोनहा नामखा हमस्टेयाव गावनो निजा संनानैबो जानो हायो ओरैबायदि फ्रिखा मालिकआ बिसिनि संनायखौथ' सोरबा सोरबा जानो सुखुवा नालाय माने गाव हारिनि जानायफ्रा एसे आलदा आलदा जायो टेस्टफ्रा नोंथांमोनहा जुदि गावसोरनो संनानै जानोबा गोसोबायदि माखौ जानो ना बेदरफोरखौ लानानै फैफानो हागोन आरो बे लकेल मार्केटाव मोनो लकेल मार्केटाव बेनो ना साप्लाय मोनजागोन आरो बरफनि बेनिफ्राय ब्रयलार दाउ बेनोसै आरो जुदि एक्सट्रा स्पेशल जानो लुगैबा लानानै फैखा संनानै जानो हागोन आरो जायफ्रा खम बाजेट डरमेट्रि फेसिलिटिसबो दङ नोंथांमोनहा कल खालामहर बुकिं खालामहर एडभान्स पेमेन्ट खालामहर डेट वाइज ना मानो होनबा दा हाई सिजन नालाय ओरैबायदि हाई डिमान्ड आरो रुमसफ्रा थोनो नागिरलाया बेनि थाखायनो मा डेटआव फैगोन एसे एडभान्स कल खालामनानै रुमफोरखौ बुकिं खालामहरखा आरो एडभान्स पेमेन्ट खालामनानै हरखा आरो दिनैनि थाखाय जाथ'बाय दासो फैदोंमोन नालाय सान हाबनायनि सिगां बे भिडिअखौ लाग्रोनाय जाबाय दा एसे रेस्ट लाहैनोसै साहा लोंनोसै नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जायफ्रा आपेल फिथाइ एबा आपेल बिफां नायनो लुगैदों जाहाथे बिसोरो थाबैनो फैनानै नुफैनो हानाय बायदि फट' लानो हानाय बायदि आरो इन्जय खालामनो हानाय बायदि सिस्टारमोनहा बबेनिफ्राय फैदों तेजपुर मा खालामगासिनो दं तेजपुर इउनिभारसिटियाव वाव मानिफ्राय पिएइचडि इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बिराद खम टेक्न'लजियाव पिएइचडि खालामनाया गुड गो अहेड औ वाव इभि बिराद मोजां ओमफ्राय आंना मेम'रि सिस्टेम वाव भेरि गुड ओमफ्राय सेरगाव फैना माबायदि मोनखो बहुत मोजां भेरि फ्रेन्डलि नोंथांमोना फैनो हागोन नामखा हमस्टेयाव अनारा बहुत फ्रेन्डलि आपेलखौलाय जानो होना होआ होयो जास्ट पारमिसन लानांगौ आरो पारमिसन लानानै जानो हायो आपेलखौ बहुत गोदै जाबाय खोनाबायना माने इनडिसिप्लिन खालामनाङा माने रिकुवेस्ट खालाम आरो पारमिसन थाइसे खानानै जानो हागोन नामा मानो होनबा दा राथ'वाखै नालाय आगस्ट लास्ट उइकआवसो फुलि माचुर जागोन नालाय ओंखायनो दा माने लस जायो और मेडिसिनबो होयो मेडिसिन नहीं देता है पूरा ऑर्गेनिक अर्गानिक नोंथांमोनहाबो फैदो नै बेबायदि एक्सपिरियेन्स लाफैदो पुरा माने लाइफ बाइट खालामनो हागोन आरो बिफाङावनो